खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाहरग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान रेसिपि लानानै फैदों। बेनो जाबाय खोमा बिबारजों दाउ संनाय। खोमा बिबारजों दाउखौ बोरैहाय सङो आं बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नागिरबाय। दिनै बोथोरनि फार्स्ट मैगं हिसाबै दिनै न'आव संनो नागिरदों नालाय बेखौनो आं नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। फैदो बिदिब्ला भिडिअखौ बिनिफ्रायनो स्टार्ट खालाम। दायो जिखिनि संनायाव नांगौ आं बेखिनिखौ रेडि खालामनानै लाखाजोब्बाय। फार्स्टआवनो सामब्राम गोजा हानाय आरो बे जाबाय फानलु गोथां हानाय आरो बे जाबाय फानलु गोरान देनाय एसे लाखाबाय आरो बे जाबाय हाइजेंजों सामब्राम गुफुर देनाय आरो नैबे जाबाय अनलानि थाखाय एसे अन गुन्दै माइरं गुन्दै एसे देनानै लाखाबाय आरो नैबे जाबाय बेदर। दायो आङो संनायखौ स्टार्ट खालामनोसै। सारायखौ जाननानै लाग्रोबाय आङो। दायो थावखौ हरना लाग्रोनोसै। साराया दुंबाय। दायो जोंहा थावा दुंबाय। दायो हानानै लानाय सामब्राम गोजा आरो फानलु गोथां बेखौ हरनानै लाग्रोनोसै। दायो बेदरखौ हरनानै लाग्रोनोसै। बेदरखौ एसे फ्राम फ्राम जाजासे एवनानै लानांगौ थावजों। दायो संख्रिखौ हरजासिगोन। संख्रि हरना लाग्रोनोसै। जिखिनि देनानै लादोंमोन सामब्राम गुफुर आरो हाइजें देनाय आरो फानलु गोरान बेखौबो हरनानै लाग्रोखानोसै आङो। हालदैखौबो हरनानै लानोसै। जोंहा बेदर एवनाया जाबाय। बेखौ थिखांनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय बेयावनो खोमा बिबारखौ एवख्रबना लानोसै। दिखांना लाग्रोनोसै बेयावहा। ओमफ्राय बे सारायावनो खोमा बिबारखौ एवना लानोसै। दायो बेदर एवनाय सारायावनो खोमा बिबारखौ हरना लानोसै। एवख्रबना लानोसै आरो। खोमा बिबारखौ मोजां एवख्रबनानै लानांगौ। बेनि उनावहा खारैखौ हरनोसै। नैबे जाबाय खारै एसे हरनानै लानोसै। दायो खारैजों आरो एसे एवख्रबनानै लाग्रोबावनोसै। दायो ओंख्रिया एवख्रबबाय थानाया बोरै जानानै दङ बेखौ नायनोसै एसे। एबारसो फार्स्ट टाइम संदो दै आङो। एवख्रबनाया जासिगोन।
दायो जोंहा ओंख्रियाव दै हरनो जासिगोन दै हरनानै लानोसै दायो ओंख्रिया जोंहा ग्लब ग्लब गोदौबाय दायो अन गुन्दैखौ हरना लाग्रोनोसै आइ साना फैलाय बेखौ फ्रि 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 साना होनसै नङाबा लाद्रा लद्रा लद्रा जायो नालाय फ्रि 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 साना होनांगौ आरो दायो बेदरखौ हरनानै लाग्रोखानोसै गोदौबाय थानायाव दुन्दिया निमुन्दु होननानैबो बुङो माने जोंनि जायगायाव बेखौ निमुन्दु होननानै बुङो नोंसोरनि जायगायाव मा बुङो खोन्थाहरबानो जाबाय निमुन्दु दुन्दिया हरनानै लानोसै दाथ' आरो सिजोनानो बेनो दुन्दिया निमुन्दु गैयाबा जाखाया बिदिब्ला लोगोफोर जोंहा ओंख्रिया मोनबायानोसै बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट